गोबां एकर्डनि गोबां दफाफोरखौनो मावफुंनाय जाबाय। बेनि गेजेराव 3.1 दफाया जोंनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिन मोनसे दफामोन, जायखौ 3 बोसोरनि उनावहाय बा दिनै गाबोन 3 बोसोर जानो थांगासिनो दङ। 3 बोसोरनि गेजेराव जों बेखौ मोनफुंनो हाबाय आरो जोंनि बड'लेण्डनि सिमाया लखिमपुर जिल्लानि सिमलगुरिसिम बियो थांबाय। जिखियानो जायाथों, गासैबो बर' फिसाफ्रानो गोजोननाय मोनदों। बर'नि राव, हारिमु, थुनलाइखौ बे थामथि बर' एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जोंब्लावखां होनो हागोन आरो जोङो बे बिटिआर हालामाव थानाय गासैबो जाथि जन'गस्थि, बाङालि, राजबंसि, मुसलमान, आदिबासि, गासैबो जाथि बंसिखौ, जन'गस्थिखौ लानानै जोङो सान्थि गायसननायाव थांनाय 2 बोसोर जोंनि सरकारनि समाव जों बिराद साक्सेसफुल जानो हादों, बेखौ जोंहा फोथायनाय दं आरो रायजो राजाफ्रा खुसि जानायखौ जोङो मोनदांनो हादों। जेखियानो जायाथों, मोनसे बाथ्राया रोखा। दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौसो बुंहरनो सानदों। बियो सिरि मोनफिन होनायनि बाथ्रा नङा। थांनाय एकर्डनि सम उनावहाय गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बिटिसि एकर्ड, बिटिआर एकर्डनि गेजेरजों बड'लेण्ड हालामा एक्सटेनसन जायोब्ला बड'लेण्डखौ नागारनानै थांगोन होननाय गोबां बिपिएफनि लिडारफोर दंमोन। बिथांमोना माबायदि फिननाय होगोन, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंसो आं नेनानै थाबाय। सार, बै माखासे समावहाय गामि दानख'नायनि बेलायावहाय बिथांमोना बुंबाय थादोंमोन दि थारैनो गामि दानख'योब्ला बर'नि थाखाय गिदिर खहा जागोन बा बे बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन बा। बर' हारिनि खहा जानाय जायैखौ साननो रोङै दिनैनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा नङा आरो बिथांमोना बै समनि दैदेनगिरिफ्रा बर'खौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोंनि गेजेराव दावराव दावसिखौ सोमजिहोबाय थादोंमोन आरो बेखौनो दिनैबो बिथांमोना सोमजिहोफिनबाय थानो नागिरो। हारिखौ फाननानै गाव राजा जानायनि थांखिजोंनो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा समाजखौ दैदेनबोदोंमोन, जायनि जाहोनाव जोंनि गेजेरावहाय जौगाथाय गैयै जादोंमोन, जोंनि गेजेराव खौसेथि गैयै जादोंमोन, जोंनि गेजेराव जोङो इयुनखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। गथिखे बिथांमोना जिखियानो बुंबाय थाथों, जोङो खोनासंबाय थागासिनो दङ आरो मोनफ्रोमबो दफाफोरखौनो जोङो मावफुंलांगासिनो दङ। मेक्सिमाम दफायानो इमप्लिमेन्टेसन जाजोब्बाय। गाबोन जोङो 200सा मुंख्लं न'खरफोरनो जोङो 5 लाख खरै जोङो रांखौ एक्सग्रेसियाखौ होजेनगोन। बेनिनो मानाव गेदेद जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि आखाइजों जोङो सा 10निखौ होग्रोगोन। बिनि उनावहाय जोङो डिस्ट्रिक्ट वाइसै बाखि 200खौ जोङो रानना होनायनि थाखाय बेब'स्था लादों। ग्रेजुवेलि बेफोर खामानिखौ जोङो मावलांगासिनो दङ। जोंनाव मोनसे धर्जनि सिमा मोनसे थानांगोन। बिपिएफआ, अपजिसन पार्टिया दिनै बिथांमोना दिनै काउन्सिलनि एसेमब्लियाव बाहागो लाया। हाग्रामा बिथां बायदिया दिनै बोसोरनै जालांबाय, एसेमब्लियाव खेबसेबो नुजाफैयाखै। खिन्थु बिथांमोनानो हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनो, दावराव दावसि लाबोनो थाखाय बायदिसिना बुंनानै जोंनि मानसिफोरखौ थुनज्लायो आरो गाज्रि लामाजों थांनो थाखाय थुलुंगायो। सार, माखासे बारग' एनडिएफबिफ्रा दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ मोनाखै होननानै। रिहेबिलिटेसननि बाथ्राया बियो ओंखामजों दै लोंनाय नङा। मोनसे समावहाय सोरबा सोरबाया, जायफ्रा एनडिएफबिजों सोमोन्दो गैथारै माखासे मानसि दङ, बिथांमोनाबो दावराव खालामदों आरो जोंनि गेजेराव 4000 खाथियावहाय सिम्पेटाइजारफोर दङ। बे सिम्पेटाइजार बिथांमोनाबो दिनै दुखु फोरमायनाय दङ, बेखौ जों मिथिखागौ आरो जोंबो दुखु फोरमायो। बेयो गभमेन्टनि मोनसे सिस्टेमनि बाहेरायाव जों थांनो हाया। जोंनि बिटिआर सरकारा दिनै गबिन्द बसुमतारी बिथां, आंखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ सरकारनि दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन, एक्सग्रेसिया, केस उइद्रवेल बायदिसिना खामानिफोरखौ मावनायनि थाखाय बिबान होनाय बे लेखा जों मावलांगासिनो दङ आरो मोनफ्रोमखौबो मावफुंगासिनो दङ। दा जोंनियावहाय जायफ्रा हार्डकर केडार, बे हार्डकर केडारफोरनि रिहेबिलिटेसननि जे लिस्ट, बे फैबाय आरो माखासे फैनो गोनां दंबावो। सिम्पेटाइजारफोरनि बिथांमोननियाबो सोलिगासिनो दङ। गतिके ग्रेजुवेलि फैगोन, जोङो धर्ज नांगोन। अपजिसना बहुद बायदिसिना बुङो, बेनि थाखाय बेखौ जोङो खोमा सुनानैबाबो जोंनि खामानिखौ मावनो नांगोन। सार, दायो क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लानानै, बेनि सायाव सार? पलिटिक्सनि मुङाव जों पलिटिक्स गेलेनो नागिराखै। हारि, बिमा आरो हा, बेखौ जोंनि मानाव गेदेद प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मालाबाबो राजखान्थि गेलेया। जोंनि जा क'क्राझारनि आरएनबि। हस्पिटाल, बे हस्पिटालैनो थागोन, खिन्थु जोंनि मेडिकेल कलेजजों सोमोन्दो लाखिनानै बे हस्पिटालखौ जौगाहोनायनि थाखाय जोङो माबा मोनसे राहा लानो हायो नामा, बे बेब'स्थाजोंसो जों बेखौ खामानि मावनो नागिरदों। खिन्थु बे हस्पिटालखौ सिफायनानै सोरनिबा गोरबोआव जोङो सुनानै खामानि मावनो दों बे नङा। बिथांमोना राजखान्थिनि मावो, रायजो राजाफोरखौ माबायदि माने प्रपागेसन लाबोनानै बेले बेजे लाबोनो हायो, बेनि थाखायसो बुंलागासिनो दङ।